माब्लाबा सोंफेरदोंना नों फैखांनायनि उनाव आं बोरै दं? आरो गोसोखांफेरदों नों माब्लाबा गारबोनाय समफोरखौ सानैजों बोरै बारहोबोदोंमोन? जानांगौ दा समा नोंनि थाखाय आद्रा। बेफोरखौ सोंथि खालामफिननो नोंहा थोजासे सम गैया आरो गारबोनाय बुब्लिखौ गोसोखांफिननो नों हाखानायबो नंलिया। नों गावखौल' गावनिल' गोनांथि सानो, गुबुननि सुखु दुखु नों साननो रोङा। नों बांसिनसो जंखायो आंखौ। नों फोरमायलांनायमोनब्ला आंहा एसेबां दुखु जानांगौ गैयामोन। दाबोथ' आंहा दुखु गैया। आंखौ नेवसिना दुखु होनालाय माथो जानो? सोर साबेसेनि अननाय नागिरगोन नों? नोंनि नंखाय रादायफोरा दिनै आंनि बिखा बिख्लो खामग्लिहोगासिनो दं। नोंथ' बोरै मिथिनो जेराव आंनि अननायानो नोंनाव गैलाबालाय? आरोबाव खेबसे गुबुननि अननायखौ दा नेवसिसै नों। बेबादि मोजां मोननायखौ नों खोमाना दाला। आं नोंखौ मोजां मोननाय बायदि सोरबा गुबुनाबो मोजां मोनोब्ला गोबां दुखु थालांगोन।